गिरिनि बिबान लानायनि परे आं प्रत्येकटा मण्डलाव गिदिंनो नागिरदों दा बे हिसाबै आं दिनै फार्स्ट प्रग्राम लादों बे प्रग्रामाव आङो सिगाङाव सारायबिल मण्डल बेनिफ्राय श्रीरामपुर मण्डल बेनिफ्राय आं दिनै दा बाहाय जुमदुवार मण्डलाव भिजिट खालामफैदों आंनि जे दायित्वआव आं सिगां मण्डलफोरखौ बुजिनो आरो बिसोरजों आदान प्रदान खालामनो दा बिसोरनि परिचय बेखौ लानो थाखाय आं फैदों बेनिफ्राय जोङो नेक्स्ट बाहाय जोंहा इलेक्सन दङ बाय इलेक्सन बेनि थाखायबो खामानि मावनो जाहाथे सुबिदा जायो आं सिगाङाव परिचय लादों आं 20 तारिखनिफ्राय आं बाहाय इलेक्सननि नामाव आं फैगोन बेनि सिगां आंहा 19 तारिखआव आं गुवाहाटीयाव माखासे जोंनि नेतृबृन्दफोरजों रायज्लायहैगोन बेनिफ्राय जोङो बाहाय मावहैगोन आरो बाहाय जोङो अलरेडि इनचार्ज बानायबाय आरो 17 तारिखनिफ्राय आं मेसेज मोनसे होनो नागिरदों साफ्रोमबो रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों जिहेतु नरेन्द्र मदिया जोंनि दक्ष प्राइम मिनिस्टार हिसाबै सारा भारतखौ शान्ति लाबोदों दिनै बिनि जिबना जाहाथे आरो गोबावसिन जोरनो हायो बेनि थाखाय जों 17 तारिखआव बिनि जन्म दिबस पालन खालामगोन बे जन्म दिबस पालन खालामो साफ्रोमबो रायजो राजाखौ जाहाथे मोनाबिलि समाव साखि मोनसे गावनि दरखं मोखाङाव जलायो बेखौनो आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय आरो जोङो दिनै बेखिनि उद्देश्य लानानै आं फैदों भेक्सिनेसन थाखाय जोङो गाबोननि दिनाव सानसेनो 2 कौटि मानसिफोरखौ भेक्सिन होनो आरो प्रत्येकटा मण्डलनिफ्राय 50 जन करिया बुथ वाइज 50 जन करिया जोङो भेक्सिनेसन होनो टारगेट लादों आरो बुंनो थाङोब्लाथ' जोङो दस्रा देशनिख्रुइ भारतआवनो बांसिन जायोबा जोंनि आसामाव 2 कौटिनि बारा जाबाय अलरेडि जोंनाव 1.5 कौटि सोलुखासै भेक्सिनेसन मोनो बिनि बिथोराव 50 जन करि पार बुथ बा एबार अनेक मेकआप जागोन आरो बाहाय आं खावलायनो लुबैदों बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ जे स्पेशेलि आदिबासि मानसिफोरा अनेकानो माने भेक्सिनेसन लानो नागिराखै दा बेनि थाखाय आं खावलायनो लुबैदों जोंबो दा मोननै भेक्सिनेसन जों लाखांबाय जेबो प्रब्लेम गैया आरो बियो जोंनि बेमारनि ट्रिटमेन्ट नङा जोंनि प्रटेक्टसो खालामगोन जेरेखम जोङो मेलेरियानि समाव मेलेरिया भेक्सिन लायोबा जोङो मेलेरिया जानो हाया कभिडनि भेक्सिनाबो जाहाथे जोंनाव कभिड बेमारा साफिनो हाया बिनि थाखायसो भेक्सिनेसन लादों बेखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो जाहाथे भुल बुजियासेनो बयबो साफ्रोमबो जाहाथे भेक्सिनेसनखौ लायो खारन सरकारि माखासे निर्देशना होनाय दङ भेक्सिनेसन लायाबा दखान बाजार जायफ्रा होयो थेला सालायो गारि सालायो बिसोर सालायनोबो मोननाय नङाबो जानो हागौ बेखायनो साफ्रोमबो मानसिया भेक्सिनेसन लानांगौआ अत्यन्त प्रयोजन धन्यबाद।